बेमारिया नै बेमारि बियो लोगोफोर डक्टरनियाव लाना फैदों आं नै सारजों नायजानो फैदों बेनि उनाव बेसे खिथासिगोन दा मा जादों मा जायाखै प्रब्लेमखौ बेमार जागासिनो बियो बेमारि नायगासिनो लोगोफोरनि सारा गैला लोगोफोरनि बिजि होनांसिगोन बिजि सानायनि मोनसे ओमफ्राय बिखिनि दा होदों आरोना ओमफ्राय आल्ट्रासाउन्ड खालामनांसिगोन आल्ट्रासाउन्ड खालामहैनो गिगासिनो दा बेनो लोगोफोर नोमबाजैखौ डक्टरनियाव लांनो नागिरदों आं डक्टरनियाव गेस खालाम नोंथांमोनहा मा जादों बियो डक्टरनाव लांनो नागिरदों आं मा बेमार जादों बियो बेमारि जादोंनो जियानो जा मा बेमारि जादों बेखौ दा नोंथांमोननो खिथागोन आङो दसे उनाव लास्टसिमहालागै नायदो सोरबा मिन्थियोबा एसे गेस खालामदो ना मा होनो मानो थांनो नागिरदों बे डक्टरनियाव खिथालालाय नायदो खिथा जाया बेमार जादोंनो डक्टरनियाव लांनो नागिरदों आं बेखौ दा टेस्ट खालामहैला बायदि माबा माबि जियानो जा लास्टसिमहालागै नाय दा लास्टआव खिथागोन आं मा जादों दे लोगोफोर डक्टरनियाव थांग्रोनि सिगाङावनो औ गाखोदो ग्लेमार बोराइजों होलांलायनोसै सुक्लाय डक्टरनियाव थांनि लोगोफोर सुक्लायाव डक्टर दङ बेयाव लाना थांनि आं मा जादों मा जायाखै दा लास्टआव खिथागोन नोंथांमोना दे सिगाङाव डक्टरनियाव लाना थांग्रोनि नायलांबाय थादो जोबजासिम ना मा होनो नायलांबाय थादो होनदो बेनिफ्रायथ' रोंखाला बे जेबो लोगोफोर उपाय गैया ओंखायनो लाना थांसै आं दे बेमारिया नै बेमारि बियो लोगोफोर डक्टरनियाव लाना फैदों आं नै सारजों नायजानो फैदों बेनि उनाव बेसे खिथासिगोन दा मा जादों मा जायाखै प्रब्लेमखौ बेमार जागासिनो बियो बेमारि नायगासिनो लोगोफोरनि सारा गैला लोगोफोरनि बिजि होनांसिगोन बिजि सानायनि मोनसे ओमफ्राय बिखिनि दा होदों आरोना ओमफ्राय आल्ट्रासाउन्ड खालामनांसिगोन आल्ट्रासाउन्ड खालामहैनो गिगासिनो दा बेनो एन्सार जामिथिगालै गियाखै बिजि थुजानाय गियो दा जियानो जा लोगोफोर आल्ट्रासाउन्ड खालामनांगौनो ओमफ्राय माखासे टेस्ट होबावदों सारा लिरनानै बेयाव नै दङ आं बिजि होनो गियोलै लोगोफोर बे बिजि लानो बे गियो मानसिया जेनेबा मेडिकेला मेडिकेला बेयावनो ओमफ्राय जेनेबा दा फार्मासियाव मुलि बायदिसिना माबा फैबाय लानो होबाय ओमफ्राय आल्ट्रासाउन्ड लिरना होदों मा ओंखारो मा ओंखारा नायनांगौ ओमफ्राय दा प्रब्लेमा मा जादों बेखौ लास्टआव खिथागोन लोगोफोर दे नायलांदो जोबजासिम बोरै बिजि होनो नागिरदों ना लाबाय दिसनै बिजि गिबावनो जाला मानसिया बिजि होसिगोन लोगोफोर बेखौ बिजि मिथिया मायाव थुयो दा माबायदि नायनो आं बेखौ गिदों नामालाय गियो खादों सुबाय लोगोफोर नैबेयाव सुदों गैला बेमारिसो जाबाय हिनजावानो आंना सेसलै दा आल्ट्रासाउन्ड खालामनांगौ मानांगौ बिराद टेस्ट खालामनांगौ दङ बेनि उनावसो मा ओंखारो दा जियानो जाथोबाबो मा जादों बर्थमानाव नर्मेल कन्डिसन दायो खिथागासिनो आं नोंथांमोन दे लास्टसिमहालागै नाय नामा थिगलाय गैला लोगोफोर नै थाबायनो हाला मानसिया जालालै नै लोगोफोर बेमारिया खुज्रि जाबाय नै मुलि लानानै फैदों ओमफ्राय गाबोनो थांनोसै लोगोफोर बेखौ लाना थांनोसै आल्ट्रासाउन्ड खालामनांगौनो आं डिलाराव जना थांसिगोन बे दसे जयैनो नै थांनोबो हाला मानसिया हाबनानै गैला खिथुआव खनसे सुजाबाय बिजिया बोलो गैया नोङो बिजिखौ खिथुआव सुजाबाय बियो थबसे गैला जिरायनोबो हालानो ओमफ्राय थाफ्लियाव सुजानानै गैला लोगोफोर जाला आल्ट्रासाउन्ड खालामनांसिगोन गाबोनो गरेस्वराव लांसै लोगोफोर आल्ट्रासाउन्ड खालामनो ओमफ्राय लांनानै मा ओंखारो मा ओंखारा बेखौथ' बुंला खिन्थु नोंथांमोना दा खोनानानै माबाफोर बेलेग आलदा साननो हानायदे लोगोफोरथ' बिदि जेबो नङा आरो बिदि जेबो प्लेनिंबो खालामखायाखै नालाय खालि दा बेनो रिजोना मा जादों बेखौ मिथियाखै जेनेबा
सानाय जाबाय थादोंमोन सिङाव बिराद थानो हालिया मानसिया ओमफ्राय जों हासुनाय मानायफ्राबो गरम ओंखारबाय थादों आलौनाय ओंखारबाय थादों नै बेजों खस्थ' मोनगासिनो जेनेबा मानसिया ओंखायनो लाना फैबाय मेडिकेलाव खनसे देखायना नायनोसै डक्टरनियाव मा होनो होनना ओमफ्राय डक्टरा माखासे टेस्ट होदों जेनेबा लिभार फांसननि टेस्ट हैनो हादों इउरिन टेस्ट खालामनो ओमफ्राय आल्ट्रासाउन्ड खालामना नायगोन जेनेबा बेनो ओमफ्राय दा गाबोनो लाना थांसै मा ओंखारो बेखौथ' गाबोनसो खिथानो हासिगोन ना लाना फैबाय जेनेबा डक्टरनिफ्राय लोगोफोर दा दाय आराम लाफैबाय जाथारला नामा नोंथां जाथारला आये इसोर अबस्था नस्थ' लोगोफोर बेथ' जाखालिया भिडिअबो बानायखालिया नालाय आं चेनेल गोदान मोनसे खुलिबावनाय आं बेनि नामाव थ' बेयो ओरैनो थाबाय मनिटाइजेसन अन जाखानाय चेनेल दा भिडिअखौनो होनो मोना आंबो सम मोना थ' बेयाव ओरैनो थाबाय थादों आरो चेनेला दा मा बुंबावनो दा भिडिअ बानायनोबो सम मोना जाहैयो नालाय जियानो जा नैयाव हानायखिनिखौ होबाय थासिगोन ओमफ्राय बेयाव मालाबा सम आपल'ड खालामगोन दे लोगोफोर मेनेज खालामनांसिगोन आं हारसिंसो नालाय ओंखायनो बेजोंथ' जाखालिया मानसिया जेबो जाखाला मा बुंबावनो दा लोगोफोर ना नै लोगोफोर नै सिखावा नै मेथाइ खावदों होनबावो बेरेंगलनि मोजां एकदम नङा बे नाङा नैसो बेखौनि मोजां सिटखौ बेखौनि मोजां नैबेसो मोजां लोगोफोर बेयो गोरलै गथ'निफ्रायबो बांसिन जाहैबाय मुलि जानो हाया दाख्लैबो एसे जानायाव गोबावल'लायसिगोन ओमफ्राय दा नै दाथ' मुलि हरबाय नालाय डक्टरा ओमफ्राय नै बेजोंसो दौनांगोन दा बेखौ थगायनांसिगोनसो बेखौ गोरलै बायदि ओरै लगायनानै मेथाइजों मेथाइजों बुरखायनांगोन लोगोफोर बेखौ बुरखायनांसिगोन उपाय गैया बेजों बुरखायगोन आं गाबोन मुलिखौ कापसे लोङोबाथाय बे गिसि मुलिखौ कापसे लोंखाङोबा ओमफ्राय बेखौ मोनसे मोनजागोन होननाय गाबोन उपाय गैला नङाबा मुलिबो जाया लोगोफोर मिथिबायना फाग्लासो दाख्लैथ' लकेल माबा मुलि हैदोंमोन हाग्रानि बे थान्दा जानाय गामिनि आबौआ होनाय गारजोब्बायलै लोङालासिनो फाग्लासो ओरैनो मुलिबो जायाबा बोरै हामनो बेमारा बेखौ लादोब्रा नोङो न'आव जानोबालाय हा जायो मुलि जानो थाखाय मेथाइ होलायलायना बुरखायनांगौ लोगोफोर बेखौ मा बुंनो दा आङो मुलि जाबाथाय बेखौलाय जादोब्रा मुलि जानानै ओइ बेमारि हामदोंना हामाखै नोंलाय आये गैलालै फुज्रि आइ अबस्था गाज्रि होननायसो जाला लोगोफोर देनजार होदोंलै होआलासिनो थारमाने आंखौ नेबाय थादों बे दा आं अमा आदार होनो नागिरदों दा डाइलग होनांलाखै ओइ नै नांजालायबायना मा खबर बन्दु मा खबर जियानो जा लोगोफोर बेमारिया बेसरा हामाखै मा बुंनो दा बाल्थिं नागिरगासिनो बाल्थिङा बोरै गिदिर मोनसेया नङाबो लगायनानै थिखांनो हाया जाम्बिसे बेमारि मानसि मा बुंनो लोगोफोर अमा आदार होनांगौ जाहैबाय दा हिनजावा बेमार जाबाय नालाय हा एबार लाबो जाम्बि ओइ लोगोफोर लगायबाय बेखौ लगायनो होबाय आं बे थिखांनो हाया बिजौबो हमा बिजौबो लाया मा बुंनोलै लोगोफोर खस्थ' खामानिखौसो मोजां मोनो फाग्लिसो हिनजावानो मा जागोनलै बिदिलाय मोजां आराम चेनेल खुलिना होबाय मनिटाइजबो जालायलायबाय भिडिअ बानायबाय थाबानो जायो बेजोंनो खामायनो हायो गरसे गरनै जेखौबो रोङाबालाय मा जाबावनोसै सेसलाय जिबनाव आइखोमदो खस्थ' खामानिखौसो मोजां मोनखाथारबाय बे मानसिया जालिया दा उपाय गैया लोगोफोर रोङाबा मा खालामनो भिडिअ बानायनायाथ' इजि खामानि जेबो खस्थ' गैया बे बानायबानो जायो जायहा मनिटाइज खालामनो हाया चेनेलखौ ग्र' खालामनो हाया बिसोरनि थाखायसो खस्थ' जायो नालाय दा आंना अट'मेटिक मनिटाइज जाखानाय चेनेल बेखौबो हाया सामलायनो जागोन बिदिलाय जाम्बि जाथारबाय नालाय खस्थ'खौसो मोजां मोनो नै भिडिअखौनो बानायबावा गावहा दानिबाव आं लगायबाय थादोंमोन गावहा बेखौ लगायनो होनना लायो आरो गाव बानाया हालासो ए अमा आदार होनाय नै लोगोफोर अमाखौ नायनाला नै खासि गिदिर जाबाय दा बैनो मासेबाव आरो नै दा मानै नुवाखै मासे सासेया मोखांनो केमेरायाव देखायहरबावा मानसिफ्रासो नायो ए बेना
नाथकजोबखायाब्रा बेना केमेरा भिडिअ लाबाथाय फाग्लासो नै बे मासि बेसेबां मोनगोन लोगोफोर बेखौ 20 मोनगोन 40,000 मानैजों ओइनि मासेबाव आरो जियानो जा फानजोबनोसै बैसागुआव लासे लाखिनो हायो ना हाया नायनि ओइ बे बिदिनो खालामबाय थायो बेयो आदार होनाया खाथियाव बाल्थिंखौ दोनबोनोसै गावहा खारना थाहैनोसै अमायानो खोलैजोबगोन दाबो आदारखौनो गोजांबायथ' आरो गावहा सिङाव खायालासिनो बाहेरायाव खाना दोनबा नै लोगोफोर नै नायना ला अमाखौ पाक्का 20,000 मोनगोन बेखौ आंना अमाया नै मैदेर फिसा बायदि नुदोंना एसे नै लोगोफोर नायदो गिदिर मबाइलाव फिसा नुयो एसे गिदिर ओमफ्राय मानो जायाखै बाल्थिंखौ खाथियाव दोननाङा गाख्लायजोबसिगोन दे बे गाख्लायखाबाय दे एबार सेस खादो नोङो बाल्थिंखौ खाथियाव दोननांला दासो फोरलाब मावलायनाय जादों दासो दे हाबा